जाफ्लायो खानाय हसारनानै थांथारनांगौ नै फिथाइ सामथाइ रेडि खालामजोबखाबाय नै आयु हामा नै बेयावहाय लादु लुदु दं नै गासिबो नै बेहासो सिगां ओमफ्राय welcome back to my channel दा नै जों बेलासिनो फुजा हैनोसो थांगासिनो नोंथांमोना नुखाबाय गासिबो रेडि खालामनायखौहाय ओमफ्राय दा थांगासिनो आरोना मोजां चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय नै रेडि खालामनाया नै थफ्ला थफ्लिफ्रा नै औ ओमफ्राय थोरसिबो लाखाबाय दहायनो सुखाजोबनानै दोनखादों बेखौहाय फुङावनो ओमफ्राय नै सासे दा नै खोमसि नुयैहाय लाइट होआबा ओमफ्राय लाइट होआलाय स्रांदों स्रांदों होमबाबो लाइट होआसो स्रांसिन नुयो स्रां नुदोंना सान बायदि लामायानो बिदि जागासिनो दहाय फुङावनो थांनो नागिरदोंमोन थांनो नागिरनाया ओमफ्रायहाय नै जायाखै आरोना मिलायाखै दा बेलासियावसो थांनाय जाबाय ओमफ्राय नै बेहाबो सासे गावखौ नेनो थिनदों ओमफ्राय बिदियावनो दा बेलासिनो ओंखारबोनाय जाबाय आरोना दा जोङो बेयाव हैनांगौआ बेयावनो फुजायावनो हैगोन ओमफ्रायथ' मैया सानदोंमोन जे सेरफांगुरियाव हैगोन होननानैहाय खिन्थु जायासै आरोना सेरफांगुरियाव गोजानद्रायबो ओमफ्राय थांनाय जायासै नै फुजायावनो हैनो खाथियावनो दा हैनानै फैनोसै नैबेसो माबायदि दिगदार खालामोनलायथाय नायनोसै मैया एसे हाबनानै फैखादोंमोन सेरफांगुरियावहाय माबायाखै नै हे नाङा ओमफ्राय बांद्राय डिस्टार्ब खालामाखैमोन खालामनायालाय ओरैनोल' माबानानै थांनायखाय दर्शन खालामनानै फैदों आरोना ओमफ्राय बेबायदि प्रसाद आरि लानानै जोङो हाबनाय जायाखैमोन दा ओंखायनो दिनै हाबगोन होननानैहाय आङो मैयानो बायनो सानखादोंमोन मैया थारमाने सेरफांगुरियाव थांनाया बे प्रसाद आरि बायनो थांदोंमोन थांनाय जायासै ओमफ्राय थांनाय जायासै नै दहाय फुङावहाय बाबाया लांफैबाय प्रसाद आरिखौहाय ओमफ्राय दहाय फुङावनो हैनायनि खोथामोन नालाय खिन्थु जायासै मिलायासै नै माबाया गोजा जालायदों आयु गोजानो नै जोमैया लामाया जि गाज्रि बे कन्ट'आव नै लामाया ओरैजोंबो थांजायो गोबावसिन जायो दा मोनहैखानोसैबो नै नायलांबाय थादों नोंथांमोना होमबालाय दा सफैबाय नै फुजा होनो रेडि खालामहांबाय आङो दा बांद्राय मानसि गैथ'वा गैनायालाय दा 7थासोआवसो जागोन ओमफ्राय आं 7थानि सिगांनो सफैबाय नालाय ओमफ्राय फिसालायाबो दसे गेलेथ'दों नै लोगोफोर लोगो मोननानै दाहायसो माबायदि जागोनलाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनि अबस्था माने बिसोरबायदिनि अबस्थायाथ' बिदिनोखासै दसेनो गेलेनाय दसेनो गाबनाय दसेनो माने न'आव लेंनाय बायहेरायाव थाङोबा बेबायदिनो जाखायो आरोना बयहाबो दा बेखौ आङो स्टिं स्टा खालामगोन होननानै आङो बेखौ मिन्थिखादों माने बिदिनो जागोन बियो दसेनो गाबगोन दसेनो खेरें मेरें जागोन बेखौ मिन्थिखादों आं थेवबो लाबोफादों आरोना आङो बेखायनो बेखौ माने सानदों जे बिदि खुलुमनाय मानायखौ दानिफ्रायनो एसे माने सर' खालामखानो होननानैहाय ओंखायनो आङो दुस्थ' खालामबाबो माने लाफायो आरोना बेखौहाय हाजारखि दुस्थ' खालामा मानो आवाथि सावनायफ्रावबो जयग' होनायफ्राव माने बेफोरावहाय ओमफ्राय दानिफ्रायनो जाहाथे एसे सोलोंलांखायो फुजा खालामनांगौ मानांगौ बेफोरखौहाय उनावबो जाहाथे खर्मजों लोगोसे धर्मखौबो लाफायो आरोना दा बेनि थाखायनो आङो हाजारखि खेरें मेरें जाया मानो बेखौ लांफानो गोसो जायो माने दानिफ्रायनो सोलोंलांखादों होननानैहाय उनाव जाहाथे साना आरोना आइ खुलुमनायानो जायो होननानैहाय माने फुजाफोर होयोबा गावबो जाहाथे जेब्लायबो सिगां थायो बेखायनो आङो दानिफ्रायनो सोलोंलांखादों होननानै लायो आरो लाफायो बेखौ जेरावबो दा नै बिदिनोसै बेनाथ' गेलेनाय मानाय लोगोफोर लोगो मोनबा गेलेगोन दा दसे उनावनो खेरें मेरें जालायगोन आरो बियो दा होमबा नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनाहाय आयु दाफै औ
Kenapa di ambu. खेरें मेरेंबाबो फुजाखौ होग'नो हाबाय दा नै फुजा होखांनानै ओंखारनोसै जोङो दा नै बाजारावबो दसे नै बियानैयाहाय बायदिसिना जिनिस नांगौ होननानै बुंदों बेखौ लानानै दा ओंखारलांनोसै होमबा मानसिया उन्दुनो ओंखारनानै खेरें मेरें जाखादोंमोन बियो उन्दुनो ओंखारदों ओंखायनो मानसिया खेरें मेरें आरोना ओमफ्राय मोनाबायबो नै मोनाबाय खोमसि जाबाय नै गोलोमफ्रुजोब्बाय आङो गासिबो सासेयाबो नै उन्दुनो ओंखारां जाबाय बेहाबो दसेनो दुस्थ' दसेनो गाबनाय नै दा उन्दुनो ओंखारां जाबाय मानसिया उन्दुसिगोन मोनसै न'आबो गाव हाबैग्रोसै सफैनायखौबो खिथानांगौ सफैबाय आयु खालामफ्लानाया नै आखाइ थाबथादों जा जाफ्लायो बिदि मोनदों नै आयौ खामस्रेमजोबलायबाय सामब्राम गुफुर कालजिरा होनोना बियो कालजिरा थाव गोथां उन्दुनोसै फुनजालायो फुन गाहाबो फुनसै बाय बाय गुड नाइट होनदो कफि चेकिं खालामनाया नायनायनिख्रुइ चेक खालामनायनिख्रुइ साननायासो बांसिन बेसेबां जोबखो बेखौनो मोनसे हाबानो सानफ्लांबाय थायो मोननै मोनथामसो हाबानो सानफ्लांबाय थायो आरोना नै सासे उन्दुनानै दं नै बे उन्दुनायावसो आंना बिदि खामानिखौ मावनो मोनो आरोना हाय लोगोफोर मैयानि ब्लगखौहाय दिनै स्टार्ट खालामफिनबाय आङो नैबे फुजा लांनायमोन नालाय ओमफ्राय बेखौहाय आङो मैया लाबोफिनदोंना माखासे होबोनानै माखासे लाबोफिनदों दा बेखौ मैया मोनानाय जानायखाय प्रसाद बानायनो मोनाखै आरोना बेखायनो आङो दा बानायनानै लानोसै नै फुङावहाय आं सुनानै लागोन दे हाखु दाखुथार एकदमबारे नै दा सुनानै लानानै बेखौ हानोसै आङो गनेश लादुबो दंमोन बाबा नों जायो दा दा थारमाने लांफानो नागिरदों आङो नै बेहाबो सासेया स्कुलाव लांफायोनो ओमफ्राय दा बेखौनो हानानै लाबाय आरोना हाखु दाखुनो फुङावहाय नै हाखु दाखु जालायबाय थांनो थाखाय दा लानानै थांसै आरोना बेखौहाय ओरैनोथ' प्रसाद होनबाथाय बिराद लुगैखायो नङा होमबा
मानोबो लुबैयोना आइ माने गोदो जै सोरबा फुजा हैदोंबाथाय माला प्रसाद मोनजागोन नेबाय थायोमोन ना लोगोफोर नोंथांमोना बेबायदि नेबाय थायोना थायामोन माने आंथ' गोदो जा मालाय थाङोबा माने गोदोथ' माबायावहाय कलेज फरायनाय टाइमावहाय माने सोरबाया जुदि बेबायदि मन्दिरफ्राव फुजा हैदोंबा मादोंबा माने बिराद माला होफैगोन माला जाहोगोन बेबायदिल' नेखायोमोन आरोना ओमफ्राय आं थारमाने बांद्राय थाङामोन हो बै समावहाय कलेज टाइमावहाय ओमफ्राय मानि थाखाय थाङामोन रिजन दङ बेनिबो माने आङो मन्दिराव थांबाथाय मा सानोमोन मिथिबायना लोगोफोर खानाय हसारनानै थांथारनांगौ बेबायदि सानोमोन आरोना ओमफ्राय आंनाथ' खानाया ओरैबायदि खारलि ओरैबायदि गिदिर ओरैबायदि गोलावमोन नालाय ओमफ्राय जै हगारबाय माने जाखाया आरोना नायजाखाया ओमफ्राय बेखौनो लाजिनानै मालाय बयहाबो स्र' स्र' ओमफ्राय बेखौ लाजिनानै आङो माने मन्दिरावनो थाङामोन आरोना ओंखायनो आङो माने गोदोनि समावहाय माने मन्दिरावनो थांनाय जायामोन जेब्लानाखि खानाय स्ट्रेट बानायदों बे टाइमनिफ्राय थांदों आरोना थांनाया मालाबा होमबाबो बेबायदि खानायानो स्ट्रेट जाया हो खानायानो स्ट्रेट जाया नोंना खानायानो स्ट्रेट जाया आंना नङा खिन्थु आं दा थाङो होमबाबो खाथबनानैबाबो मैयाथ' गरमजों माजों मानसि थांफानायजों आंथ' बेबायदि हगारखाया ओमफ्राय खाथबनानैसो थांखादों आरोना आङो है गोसोफ्रा मोजांबानो जायो साननानै आङो बेफोरखौ बांद्राय माबाबाय थायासै मानसिफ्राथ' बांसिनानो खानाय हसारनानैसो थाङोना ओमफ्राय खानायानो बोरैबा एकदम जै हगारबाय ब्रां माबा जाजोबथारो ओमफ्राय आरो मानसि थफ्ला थफ्लि थांबावनाय बेवहाय बोरै हगारजानो दे ओंखायनो एसे सुबिदाखौ नायनानैबो गावनि कमफर्टेबोल बायदियै थांबाय आरोना आङो दा नै बेखौ बानायनानै लाग्रोसै आङो मा जिनिस दङ बेखौ गासिखौबो दा स्कुलाव जाहोहैयोनो बेहाबो लोगोफोरनो आंबो लानानै थांफानोसै आरोना हजोंहाय कक'नाट सारना होबाय आरोना एसे लगायनोसै बेजोंहाय ओमफ्राय नोंना टिफिना मानो लाबोदिया टिफिन जाबाय बे प्रसादखौ लोगोफोरनो जाहोहैनो लुगैनानैनो बियानैया जि लेट जालांबाय स्कुलावहाय ओमफ्राय लेट जाबाबो लानानै थांथारबाय बियो आंबो लानानै थांनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं